रायजो राजाया केन्डिडेट नुवाबासिनो भट होदों आरो जथेस्थ' गुबुन पार्टिनि बिथांमोननि भटखौबो जोङो साइलेन्टलि मोनदों। बेखाय 85,000 प्लास भट मोननानै जोङो उदालगुरि बिधान सभा समस्थिखौ इउपिपिएल दोलोआ जों देरहागोन। आसाम बिधान सभानि जे बिसायख'थि, बेयो जोबोद मोनसे मोजां परिबेसनि गेजेरजों बयबो लोब लोब फैनानै गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै गनतान्त्रिक देशनि जि मोनसे जि नागरिकनि जि अधिकार, संबिधाना जि होनाय बे अधिकार बायदियै बयबो मोजाङैनो मावफुंबाय। आरो बिनि थाखाय उदालगुरि बिधान सभा समस्थिनि आइ आफा रायजो राजा गासै जोंनि समस्थिनि 1,70,000 भटार बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सासे केन्डिडेट हिसाबै, इउपिपिएल दोलोनि बिजाथि हिसाबै आं हामलायनाय आरो बिथांमोननिसिम आंनि धन्यबाद बा ग्रेटिटिउडखौ आं बावहरबाय। बिथाङा जिहेथु बिथांमोना फ्राय 80%, 80.34 percentage माने भट होनानै गनतन्त्रखौ सक्तिसालि खालामनायनि थाखाय खामानि मावबाय। आरो मिजिंथिदों जे नैबे मैयानि जि भट जालांनाय, बे जालांनायाव गासै बिथिंनिफ्राय जि रिपर्ट, भुटाननिफ्राय बर्डारनिफ्राय लानानै आप टु नोङो लावदुं शिबपुरसिम, सानजाहा नोङो इक्राबारि बा दैफां ताराजुलिनिफ्राय लानानै खोलाहा बेंबारि बा हरिसिंगासिम, बयनिबो रिपर्टआ बेनो, एबाराव परिबर्तन नागिरदों। आरो बेखायनो यां केन्डिडेट आरो जि मोनसे जेनजेटनि निउ भटार आरो इयुथ भटारनि मोनसे बेयाव वेब दङमोन आरो इन्टेलेक्सुयेल सामनि जि वेब दङमोन आरो गुबुन गुबुन दोलोआवबाबो जि मोनसे साइलेन्ट भटारनि वेब दङमोन, जेसेबां थाखा फैसा अपजिसना बाहायदोंब्लाबो बयनिबो वेबनि गेजेरजों मोनसे गोदान मोनसे मिसन आरो भिजन उदालगुरि बिधान सभा समस्थियाव मावनो गोनां थानायनि थाखाय बयबो भट होनायखौ जोंनो रिपर्ट होदों। मिजिंथिदों रायजो राजानि अनसायनायाव जोङो देरहासार जागोन आरो आनान गसायाबो जोंखौ आशिर्बाद आरो अनसायहरगोन। बे बिथिङाव आङो बेखिनिखौनो फोरमायबाय। उदालगुरि बिधान सभा समस्थियाव जोंनि टारगेटआ 99,000मोन। जिहेथु मैया 9 तारिखआव जोंनि भटिं डे आरो फैगौ 4 तारिखआव बियो काउन्टिं जागोन। दा बेखायनो 99,000नि टारगेटनि गेजेराव दासिमनो जोंनि रिपर्टआव जि फैदों, माने एसे बेयाव प्लास माइनास जादों। जथेस्थ' जायगायाव जोंनि भटआ बारायदों, जथेस्थ' जायगायाव जों साइलेन्ट भट मोनदों, यां भटार, निउ भटारनि भट मोनदों। आरो जाय जेरै थाखा फैसा राना मानो, जेसेबां सिगि सग' दाबि धमखि खालाया मानो, बयबो रायजो राजाया निउ फेसखौ नायनानै भट होदों। बेखौ लानानै जोंनियाव दाबो बिसास दङ, 85,000 प्लास जोङो मोनगोन। बहाबा बहाबा जोङो हाबहैस्लाबनो हायासै। गोबां जायगायाव आं केन्डिडेट हिसाबै आं गावबो माने देखा जानो हायासै। बयबो केन्डिडेटनि मोखांखौ नायनो लुबैयो। आरो गोबां जायगायाव खोथा होखानाय जायगायावनो जोङो केम्पेनाव सम मथे जोङो सहैनो हायाखै। दा बेफोर गासैबो हिसाब निकासखौ लानानै बिराद गिदिर समस्थि, बेयाव जोंनियाव एसे दुखु थाबाय, आं निमाहाबो बिदों। खिन्थु रायजो राजाया केन्डिडेट नुवाबासिनो भट होदों आरो जथेस्थ' गुबुन पार्टिनि बिथांमोननि भटखौबो जोङो साइलेन्टलि मोनदों। दा बेखाय 85,000 प्लास भट मोननानै जोङो उदालगुरि बिधान सभा समस्थिखौ इउपिपिएल दोलोआ जों देरहागोन, बियो रोखा जाबाय। आरो सानसे साननैनि गेजेराव ग्राउन्ड जोंनि जि रिपर्ट, बे रिपर्टआ फैगोन। बेनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। गोजोन्थों।